खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि हाजो ओनसोलाव सासे लर्ड मण्डलखौ घुस लानायनि जाहोनाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन सेलआ सासे सुबुंखौ हमो। दायनिगिरि लर्ड मण्डलखौ धनकेश्वर नाथ मुंनि सुबुं होननानै सिनायथि मोन्दों। बियो हाजो रेभिनिउ सार्कल अफिसाव 4,000 रांनि घुस लानायनि थाखाय हमजायो। आसाम पुलिसआ HSLC कुइसन पेपार लिक जानाय खामानिखौ थांखि होग्रा प्रणब दत्त मुंनि सुबुंखौ लखिमपुराव हमनो मोननायनि उनाव आरोबाव सासे कुमुद राजख'वा मुंनि फोरोंगिरिखौबो हमबावबाय। आरोबाव गगामुग ओनसोलाव सानै फोरोंगिरिखौ पुलिसआ होखारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय शुक्रबारनि बेलासियाव आसामनि तामुलपुर ओनसोलाव बमा बेरफ्रुनाय जाथाया इन्ड'-भुटान बर्डारनि सुखानजलि फायारिं रेन्ज खाथियाव थानाय नम्बर 1 फहरपुर गामियाव जादों। रिपर्टारफोरजों रायलायबाय थानायाव सासे सुबुङा बुंदों दि आं जेब्ला फोथाराव खामानि मावगासिनो दंमोन अब्ला थरसे बमाया आंनि खाथियाव गोग्लैयो। अब्ला गिनायजों रुवाखौ गारनानै आङो न'फारसे खारलांदोंमोन। दसेनि उनाव मिन्थियो दि थरनै बमा बेरफ्रुयो। बिनि मादाव थरसेया जादों फोथाराव आरो थरसेया आंनि न' सेराव। काछार पुलिसआ सासे फोरोंगिरिखौ आनजादाव गावनि फिसाजोखौ हेफाजाब होनायनि थाखाय खानानै लाङो। फोरोंगिरिखौ अनवारुल हक होननानै सिनायथि मोन्दों। गावनि फिसाजोखौ HS आनजादाव हेफाजाब होनाय भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनाव बियो होखारजायो। थांनाय शुक्रबारखालि बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम एबा सेबाया फोसावना होयो दि थाखो 10 नि HSLC आनजादनि एमाइल इंलिसनि आनजादा एप्रिलनि 1 खालारखालि जाफिनसिगोन। थांनाय शुक्रबारखालि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन अफ द बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम एबा सेबानि नयनज्योति शर्माया फोसावदों दि हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा HSLC आनजादनि रिजाल्टखौ फैगौ मे दानावनो फोसावना होगोन। जानो हागौ बियो 8 एबा 10 साननि डिले जागोन, नाथाय बेखौ मे दानावनो फोसावनाय जागोन। डिब्रुगड़नि सिगांनि नाहरकटिया एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सिनि MLA नरेन सन'वालआ शुक्रबारखालि जुवाफोरबायदि खेलायाव बाहागो लानायनि थाखाय पुलिसजों खाजायो। मिथिनो मोन्दों दि बेजों लोगोसे 6 सुबुंखौ हमनो मोनबावदों। बिसोरखौ मुकुल घोष, मेहरज आहमेद, दीपेन्द्र दत्त, ऋत्विक बरुवा, आब्दुल रशीद आरो दीपक रंजन होननानै सिनायथि मोन्दों। उत्तर प्रदेशनि बरेली जिल्लानि सासे आर्मी सुबुङा पुलिसजों खाजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि लोगोनि हिन्जावखौ बुथारनायनि थाखाय आर्मीनि बे सुबुङा खाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लकेल पुलिसआ बुंनाय बायदिब्ला बे मनज सेनापति मुंनि सुबुंनाव गावनि लोगो नीतीश पांडेनि हिन्जावनि माखासे गाज्रि सावगारि दंमोन। बेखौ लानानै नीतीश पांडेआ गावनि लोगो मनज सेनापतिनि न'आव थांदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो नीतीश पांडे आरो मनज सेनापतिनि हिन्जाव सुदेशनाजों नारा-नाथा जालायो। नारा-नाथा जालायबाय थानाय समावनो नीतीश पांडेआ खुख्रि लानानै सुदेशनानि गोदोनायाव आरो देहानि माखासे अंगफोराव सुनानै सुदेशनाखौ फोथैयो। आसामनि सिङाव थानाय तामुलपुर ओनसोलाव 24 बेटेलियन SSB हानजाया शुक्रबारखालि इन्डिया-भुटान सीमा सेराव थानाय लाइमोनफोरनो सार्टिफिकेट राननानै होयो। मिथिनो मोन्दों दि तामुलपुर 24 बेटेलियन SSB हानजाया इन्डिया-भुटान सीमायाव थानाय लाइमोनफोरनो कम्पिउटार सोलोंथाइ लानायनि खाबुखौ होदोंमोन। बे सोलोंथाइनि सार्टिफिकेटखौ थांनाय शुक्रबारखालि गुसुं हाबाफारि लानानै 60 लाइमोनफोरनो राननानै होयो। आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कर्नाटकआव जानाय BJPनि कन्वेन्शनाव गावनि बिबुंथिखौ लाखिदों। आसामनि गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथि लाखिनाय समाव माद्रासाखौ बन्द खालामनांसिगौनि बारै फोरमायो। गोदान भारतआव माद्रासानि गोनांथि गैला होननानैबो फोरमायबावदों बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसे बिथाङा फरायसालि, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिखौसो गोदान भारतआव नांगौ होननानै मिथिहोबावदों। कर्नाटकनि यगदिर जिल्लायाव सासे गथ'आ गावनि बिमानि उदै सिङावनो थैयो। जाथायनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि डक्टरा सार्जारि खालामनो थाखाय 10,000 रां घुस बिदोंमोन होननानै। रां गैयैनि जाहोनाव गावसिनि जाथि खुरमानाव रां नागिरबायनाय जादोंमोन। बिमानि नखरा नाथाय रां जगार जाखांनायनि उनाव अपारेशन खालामब्ला गथ'नि बिमानि उदै सिङाव थैनायखौ मोनो। बे थैनायनि जाहोना अपारेशनखौ टाइमाव खालामैयाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायाव मोनथिना यगदिर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया दायनिगिरि डक्टर पल्लवीखौ सासपेन्ड खालामबाय होननानैबो मिथिनाय जादों। मिरुनि सरकारा एक्स अग्निवीरफोरनि थाखाय CISFनि साख्रियाव 10% रिजार्भेशन दोनगोन होननानै मिथिदों।
भारतनि नखर बिफाननि मन्थ्रिया एक्स अग्निवीरफोरनि थाखाय सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सेक्युरिटि फर्सआव 10% रिजार्भेशन दोनगोन होननानै फोरमायो। मिरुआ सप्तासे सिगाङावबो एक्स अग्निवीरफोरनि थाखाय BSFआवबो 10% रिजार्भेशन होगोन होननानै फोसावदोंमोन। दिल्लीनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आतिशी मार्लेना मनीष सिसोदियानि सरकारि न'खौ मोनबाय। दिल्लीनि सिगांनि डिपुटि चिफ मिनिस्टारनि सरकारि न'खौ मन्थ्रि आतिशी मार्लेनो गथायनाय जाबाय। थामहिनबा सिसोदियानि उनाव नखरनि मानसिफोरनो दिल्लीनि मथुरा रडनि बांल' नम्बर AB17 खौ होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिल्लीनि सासे इउटुबारखौ ट्रेफिक रुल्स फल' खालामैनि थाखाय दिल्ली पुलिसआ खाबाय। दिल्लीनि प्रिन्स दीक्षित मुंनि सासे इउटुबारखौ खारबाय थानाय गारिनि उखुम सायाव गाखोना भिडिअ' खालामनायनि थाखाय पुलिसआ खादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि सोंनायाव प्रिन्सआ फोरमायनाय बायदिब्ला प्रिन्सआ सरकफोर थांबाय थानाय समाव NH24 नि बे भिडिअ'खौ खालामदों होननानै मिथिहोयो। लोगोसे प्रिन्स दीक्षितआ गावनि फलोवार्सफोरखौ बिदि खालामनाङा होननानै एपिल खालामदों। बिहारनि नौगाथियायाव सासे पुलिसआ सिलाइ देखायनानै सिखावजों लुथिजादों। नौगाथिया पुलिस थानानि SI उमाशंकर सिंहआ बिहपुर पुलिस थानायाव माखासे अफिसियेल खामानि लानानै थांनायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खामानि जोबखांनानै थांफिनबाय थानाय समाव SI उमाशंकर सिंहआ गावनि बाइकजों थांबाय थानाय समाव साबा एबा साद' दुथां सुबुंफ्रा फैनानै मार्चनि 16 खालाराव बिथांखौ लुथिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। फैनो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर होनानै राजस्थाननि CM अशोक गेहलतआ मोन 19 गोदान जिल्ला दानो नागिरदों। स्टेट एसेम्बलियाव रायज्लायबाय थानाय समाव राजस्थाननि CM अशोक गेहलतआ मोन 19 गोदान जिल्ला दानायनि खोथाखौ बुङो। थामहिनबा रायजोआव गासै मोन 50 जिल्ला जाबाय होननानै फोरमायबावो बिथां अशोक गेहलतआ। पोलेन्ड हादरा बुहुमनि गिबिसिन इउक्रेननो फाइटार जेट हरनाय नाट'नि मेम्बार होननानै मिथिनो मोननाय जादों।